La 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 la. Ho ho ho. हाब गिरला जोंसो ओंखारबाय नोंखौ बहा थांनायमोनब्रा माथो बुंनो बाखुन्दा आं ओरै थांदोंमोन सोनाब फारसे खोनाबाय ओइ बाखुन्दा थांखु जागोन ना जायामोन नोंलाय जायोब्रा जायो हेलौलै जोलैनो भिखारि जालालै गारामाफ्रानो रानखांजोबथारबाय हाब गिरला नोंथ' नोगोद लाना फैबायलै फैसाखौ माथो नोंदों नोंलाय बाखुन्दा बेखौबा नों गोदो आंजों लेंफानायाव थाङाखै थांखु जागोन जाया नोंलाय हो ओमफ्राय दाथ' आं फैसा लाबाखिसैलै माबा बाखुन्दा दसे बैहाय रायज्लायजागोन नामा बाखुन्दा बे दसे रायज्लायसै होनबालाय एफा गोबावजों लोगो मोननाय बुझो बाखुन्दा गोदो आबै आबौआनो थाम्फै मुलि लोंहोनानै देरनोबो रोङासै जौनोबो रोङासै हाब बिदिसो जादों बाखुन्दा उरा हाब गिरला बिसिबां खामायना लाना फैखोब्रा नोंलाय गरमसो मोनबायला गिरला गस्लासो खनसै आं नङाथाय माथो ब्रा गिरला माबा आं बावलै नोंनि नामखौ मासि गरम मोनखो थाबायबोनायनि खोथाना गरम मोनखासिगोन खामानिखौल' मा होनोब्रा बाखुन्दा नैबे जानजियाव गानग्राया बिल मोनबानो सामफ्रामबो गवानो ग गाददावलाय जोख्लायलाय माथो बुंनो सामफ्रामबो आंना बिदिनोसै बाखुन्दा फाय अब्लाबो 2 लाखसो लाना फैबाय आं बोसोरबा थानायनि खोथा हाब बिदि जादों होनबा गिरला ओंलै माबा बाखुन्दा फाय ओमफ्राय दासान्दि माथो मावदों नोंलाय गैयालै बेखारसो मा मावना जाबावनांगौथाय बिदिब्ला नों मोनसे खामानि मावदो बाखुन्दा फाय आंजों ओंखारफादो नोङो गाबोननिफ्राय आं नोंखौ मोनसे जायगायाव लांनि अके थांगोन अके अल दा बेस्ट कंग्रेचुलेसन जाबाय गुरे फिदिंना होदोलै दे दा दा दा